मा खालायनो नागिरदों नों आयै मानो बेखौ बेबायदि लाबाय थागौ नोङो आङो सुथुरखौ नेगासिनो मा सुथुरखौ नेगासिनो नों बेखौ लानानै हालाखौ बे थैनो रोङि पाप्पि मानसिखौ बेखौ जमराजाया आरो सानबेसे लाखिबावगोन सानदों जमराजाया बे पाप्पिखौ अननानै मोजां मानसिफोरखौसो बुथारगासिनो बे पाप्पिखौ अननानै लाखिगासिनो बेफोरबायदि मानसिया थांना थानायनि जेबो दरखारानो गैया बे संसाराव ओरैनो थांना थागारदों बेखौ दिनै फोजोबस्रांगोन आं मा आयै नों बेखौसो प्लेनिं खालायदों आयै बेफोर मोजां थिरांथा नङा बेफोरखौ साननाङा आयै नों मा मानसि बुथारनाय बाथ्रा सानदों आयै औ बुथारगोन आं बेखौ फोजोबस्रांगोन आं बेखौ बे संसारनिफ्राय बे बुहुमनिफ्राय बेखौ बिनि खानाय दोंसे थाहो आं बे संसाराव बियो थैनांगोन बियो बे बुहुमाव थाना जेबो लाब गैया बे मानसिया बेखौ मालाबानो बुथारनांगौमोन आं बे आंनि गोरोन्थि आं बेखौ बुथारगोन होननानै बुथारफ्लाङासै मालाबानो थैनांगौमोन बियो बेखौ बेबायदि लाखिनानैनो जोंफोरनि थाखाय खैफोद खालायदों बेखौ लाखिनायानो जोंफोरनि थाखाय खैफोद बेखौ फोथायनायानो आंनि थाखाय खैफोद माब्लाबानो थैनांगौमोन बियो आंनि आखायाव साला पाप्पिया जि जाबाय बुथाराखैमोन आं बेखौ नाथाय दिनै बुथारगोन आं बेखौ आयै बेफोरखौ नों मा सानदों बेफोर मोजां डिसिजन नङा पुलिसा मायबा खालायगोन ना आरो जाय खालायनांगौ खालायगोन नों मानो बेफोरखौ नों मानसि बुथारनाय बाथ्रा मानो सानदों आयै बे मोजां खामानि नङा आयै नोंबो पापिस्टजों पापि जानो नागिरदों नामा सोरखौबा बुथारनाया बेसेबा गिदिर क्राइम आयै मिन्थिबायना आदायाबोथ' गैलानो आरो आयै नोंहाबो जुदि मायबा जायो मायबा जुदि खैफोदाव गोलैयो प्रब्लेमाव गोलैयो बे मानसिखौ बुथारनानै आंहा मा जागोन आयै आं हारसिं जानांगोन नाङा आयै आं नोंखौ बेबायदि खालायनो होआ आयै दोन बेफोर बुस्थुखौ दोन नाङा गोबाव जाबाय बेफोरखौ रेहान खालायनायनि सम गैलिया बेखौ जुदि जों बुथारा बेखौ जुदि बे संसारनिफ्राय फोजोबस्राङा नङाबा जोंफोरनि बंस' फोजोबस्रांगोन बियो जोंफोर सानैखौ फोजोबस्रांगोन आयै नाथाय गुबुन लामाबोथ' दङ जेबो लामा गैला गोबां सानबाय आङो बेबायदि सानैथ' आं थैनायनिफ्राय जेनथेन बारग'दों नुवाखैमोन बि आंखौ बिस होनाया बेखौ बिस होदों आंनो थैनो बिस होदोंमोन बियो आं थैनायब्ला मा जागौमोन एसेबां इजियावनो बेबायदि मानसिखौ माबायदि निमाहा होनो गैया निमाहा होला डाइरेक्ट बुथारनायखा बेखौ बुथारखागोन आं आयै बेखौ साजा होनो थाखाय जों गुबुन साजाबोथ' होनो हागौमोन ना आयै गुबुन साजाया बिनि थाखाय काफि नङा मोनथिबायाबा गुबुन साजाखौ सोरबा खेबसेल' जाय गोरोन्थि मावो बिनो गुबुन साजा होनो हायो बुथारालासिनो नाथाय बेबायदि खनले बेबायदि आंनि न'खरखौ फोजोबस्रांनो नागिरनाय आंनि न'खराव ग्रेहेन लगायनाय आंखौ जोंफोरनि न'खरखौ बुथारनो नागिरनाय फोजोबस्रांनो नागिरनाय खनले गोरोन्थि बेबायदि गोरोन्थिखौ निमाहा गैया आं दिनै जेबो सिनाया आं बे बोरायखौ नेगासिनो बे हालाया फैब्ला आं बेखौ बुथारखागोन आबा नोंल' आंखौ बुं नों मा आंखौ थैनायखौ मोजां मोनगोन नामा ना नों गावखौ बुथारना लानो नागिरदों जोंफोर सानैखौ फोजोबस्रांनायखौ मोजां मोनगोन बे बोराया जोंफोरखौ जुदि बुथारो बेखौ जुदि जों बुथारालासिनो दोनो बे जोंफोर बुथारगोन नों मोजां मोनगोन नोंनि बिमाया नोंनिफ्राय गैया जाब्ला मोजां मोनगोन आंखौ बुथारब्ला मोजां मोनगोन नों आबा नोंदि बेबायदि बुंदों मोना आयै आंहा नोंल' दङ आरो सोर दंबावो नों थैनायखौ आं मानो लुबैनो होमब्ला बेल' मोनसे लामा दङ आबा बारहुंखा नों आंखौ सापर्ट खालायदों आरो नोंनि खुगाखौ माब्लाबाबो मालायनि सिगाङाव आरो दा बेखेवसै दे जोंफोर बेबायदि खालायदोंमोन दिनै बे बोरायनि जोबथि सान बे संसाराव खालि नोंल' आंखौ सापर्ट खालायाबा नोंनिल' मदद नांगौ आंनो खालायगोन ना खालाया नोङो बेखौ बे खामानियाव नों आंजों लोगो जागोन ना जाया आंनो हेफाजाब होगोन ना होया आबा बुङाबा साननायनि सम गैया अके आयै आं नोंजों दंफायो नोंनि अनगायै आं रावबो गैलिया आं नोंजों दंफायो आयै नों जा खालायगोन आं बेयावनो सापर्ट खालायगोन that's my boy ओइ फंबाय रथ'लाय औ मामोन आदा थारमाने फंबाय माबालै माबा खामानिफोर मोनगोन नामा बेफोर जायगायाव मावनो हानाय ड्राइभारबाबो मावगोनलै आङो खामानि माबा बेयाव माबाफोर मावनो हानाय खामानिफोर मोनगोन नामा बेयाव माबा गैयाना कम्पानि बेबायदि गैयाना आरो ओइ माइ मिल माबा बेबायदि इन्डास्ट्रि खामानि मावनो हाथावनालै बेबायदि मोनगोन नामा बेयाव बा रिसेपसनिस्ट माबा बेबायदि धाबाफोराव रेस्टुरेन्टफोराव माबा मोनथिगौ नामा फंबाय बिदिथ' र' मोनसे दंमोन माइ मिल एसे बिनिफ्राय गोजान जागोन आरो आदा खिन्थु खामानिफोरा एसे
डाउननि जागोन आरो ना लेबार टाइपनि नों मावनो हागोन मावगोन लेबारबाबो मावगोन थारमाने आंबो मिथिया दा खामानिबा मोनगोन ना मोनाबा दा आं थारमाने जोंहाबो सासे थारमाने मावोमोन आरो बेयाव दा मावला बियो थारमाने नोङो थांनानै सोंहैजागोन आरो बेबायदि लेबार टाइपनि खामानि मोननोबो हानाय आरो नोंनो मावगोनबा औ आंनोलै फंबाय आंनो सानसेयाव 200 मोनबाबो जागोन नांथारगौ जाथारदों आंनो इमारजेन्सि होमब्ला ओरै थांनांगोन नोङो बे खोला साइडथिं ओरै खोलाहा सिदा मोनसे लामा दङ र' फंबाय जायगानि मुङा मा जायगानि मुङा खदमथल औ खदमथल फिफिलि गारियाव थांब्ला 10 थाखासो भारा लागोन बेनिफ्राय दे माने थाबायना थांबोला बेसेसो जागोन 2 किल'मिटारसो नामा बारा गोजान नङा 1.5 किल'मिटार 2 किल'मिटार थाबायनोबो थांजायो दे थेंकिउ दे फंबाय बिराद गोजोननाय थाबाय नोंनिसिम थेंकिउ फंबाय थेंकिउ दे मोननायबा टेनसन गैलामोन दा आं थारमाने जेरावबो थांनो गरसेबो फैसायानो गैया बेखौ मावाबा उफायबो गैया दाथ' 10 थाखाबो गैबावा आंना फिफिलि गारियाव गाखोनो थाबायनानै थांसै बारा गोजान नङानो जायगानि मुङा मामोन लायो बावबायसो मामोन खदमथल थांनि र' बेखौसो लांनो फैदों आं बे आसोल जिनिसखौ बे रितु खांखिनियाव लांनांगौना आं बेखौ इम्परटेन्ट बुस्थु बेखौसो लांनो फैदों आं गेरेन्टि गैयाना बियो पेरेलाइसथ' बेखौ खालायबाय फाग्लिबो खालायबाय नाथाय मा गेरेन्टि जुदि डाक्टारनो जुदि मोजां खालायना होयो मोजांबोथ' जानो हानाय मोजां जाया होननाथ' बुंदों थेवबो बेनिखायनो बेखौ एक्सट्रा माल बियो मोनसे बे पयजना बे बिसर डेन्जार जिनिस बाव बिखौ आङो आरो होबावगोन रितुनो दाथ' बियो पेरेलाइस जादों रायज्लायनोबो हाबावो माथा गरमबाबो फाग्लिबाबो एबारो आरो बिखौ जाबोलाथ' बियो सप्तासेनि गेजेराव टुंटा जाखासिगोन बारा रिक्स लानो हाया रिक्स गैया बेनिखायनो बिखौबो होथारगोन आं रितुनो जि गैयाथाय गैया सनस्रांखानोसै रितुखौ बिनि उनाव आरो सोर मा बुंबावो गोम आं आरो आंनि फिसौलायाथ' जेबोखौनो मिथिखाया दहायबो बेसेबा गाबै आंखौसो आबौ होननानै बुंदों आं हारसिं जाबाय होननानै बे हौवासा गथ' आरो सैथानबो नंखाया बे बक्सि टाइपसोखा आं दङना आं जि खालायनांगौ आं खालायगोन बेखौ फुस्लाय लाखिगोन आं खालि दा रितुलानि न'आव थाहैनोसै बादा होग्रा हेंथा होग्रा मानसिथ' रावबो गैलानो साला दायो बिनिफ्राय हरनिफ्रायनो बे मुलिखौ होनोसै बेनिफ्राय सप्तासेनि गेजेराव टुंटा थैखाबाय सोरगोआवसो थाङो ने फातालावसो थाङो जेराव थाङो थांथोंसै देखा मेरा खोमा आंनि मुङा हाला मावां फाला माइ माखासेया माइनि बिजनेस सोलिगासिनो होनबा बेयाव बापरे बाप गिदिर ट्राक माथो ट्राकसे बापरे अबेनिफ्राय फैयो इसेबां माइ बेफोर बेसेबा गोजानाव साप्लाय जासिगोन खोमा बेबायदि इसेबां गिदिर बिजनेस सोलियो होनना मिथियामोनलै आं बे जायगायाव डेन्जार माइनि बिजनेसखा माबा मोनसे खामानि मोननोबा हामगौमोन बेयाव हनै बैथिंबो बेसेबा मानसिफ्रा माइ माबागासिनो माथो सोरनाव सोंनो दा सोरनाव बिनो खामानि बै सिगांसिम थांनि र' बे माइफोरालाय बस्थासेयावलाय बेसेबां थायोलै बेसे गिलिर जागोन आंलाय थिखांनो हागोन ना बे माइ बस्था थिखांनाय खामानि मोनब्लालाय थिखांनोनो हागोन ना आं कनफिउससो जाबाय र' आगोल लाइफआव माइखौनो खाथियाव नुफेराखैमोन आङो दा बस्था थिखांनो नागिरदों माने बस्था थिखांनाय खामानिखौ मोनब्ला हागोन आं र' थिखांना नायनो र' खाथि खालायाव रावबो गैया र' थिखांना नायनो र' हायाब्ला लासिं जानांगौन माथो बापरे जय बजरंगबली की बापरे सासे मानसिनि सापर्ट नांगोनलै
बाफ्रे मार गिलिर माथो सोंहैग्रोनि र' खामानि दंना गैया